हेलौ खुलुमबाय बयनिसिमबो गासैखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। आसा खालामो गासिबो मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो मोजाङानो दंथ'यो। दा दिनैहाय नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो थाखाय आखायाव लादों। माने बे नोंथांमोना उनथिंजाय नुदोंना बे माने पानियालाव बेखौ आङो आबाद खालामदों। ओमफ्राय माने खेथियकबो नंजोबा नालाय मिथिजोबा देग्लाय ट्राय खालामना नायदों मादि जायो मिथिला। ओमफ्राय दा माने जाखिनि अबस्था जादों दासिमहालागै बेखौ आं नोंथांमोननो ब्लगनि गेजेरजों भिडिअनि जुगेदि नोंथांमोननो एसेब्लाबो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नैबे नुबाय थानायानो पानियालाव खेथि आंनिनो। ओमफ्राय सिङावहा थालिरबो गायदों फांनैसो। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नाय आरो ओमफ्राय नायनानै माबायदि मोनो कमेन्ट खालामना खोन्थाहर। नायलांबाय थादो। नैबे नुनायानो पानियालाव बिफां। ओमफ्राय नैबे थाङै थाङै बारा गेदेर बिदि मानबायाखै, बे खाथियावनो मानबायदों। बेनिफ्राय नैबे कारेन्ट बाल्ब बायदि फिसा फिसा माने थाइनो हमदों। आरो बेनिफ्राय नैबेथिंबो दङ बेलाय कारेन्ट बाल्ब बायदि थाइनो हमदों। बेनिफ्राय नै समायना समायना बिबारबो जादों। ओमफ्राय बेथिंबो दंबावो बेलाय बे थाइसे। बेनिफ्राय खैथा जाखो थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रैमोन दखन आरो दंबावोमोन ओइले बिलाइसाव दङ। बेलाय थारमाने फिसा बेलाय बिदिहै थाइब्रैसो थाइनो हमबाय बे फांसे बिफाङा। खिन्थु बारा बुरजा बिदि मानबायाखै, ससेयावनो माने बिदि थाइनो हमदों। आङो गायनानै जोबोर मोजां नांदों। दिनैसिम 2 मान्थसो जाबाय जानो हागौ गायनाया। गाहायाव नैबेबायदि खालामनानै होदों। ओमफ्राय बिफाङा एमान सेहेरा गैया, अब्लाबो नोंथां गायसाबदों आरोना फार्स्ट ट्राइं खालामदों बेलाय बेबायदि। ओमफ्राय नैबे फांसे नोंथांमोना बिफांखौ नायनानै ला। बे फांसे बिफाङा अबस्था गैया, एकदमबारे हासारसो मोनाखै ना मासो मोनाखै, गोबोर हासार होदोंमोन आं अब्लाबो। बेबो थाइसे थाइदों। केमेराजों नुजोबाखै। नैबे नुहुरबाय थानाया, बे सेराव नुहुरबाय थानाया बेलाय बेनो थाइसे थाइदों बेवहाय। आरो बे बाराद्राय बिदि थायाखै, बिबार बारसोदों। नोंथांमोना नायना लानो हागोन नैबेनो। ओमफ्राय नैबे फांनै दङ बेवहाय। बेयाव फांनैया दासिम बिबार बारदों, खिन्थु फिथाइ थायनाय नुवाखै। बेलाय बिबार बारबाय बे। बेनि उनाव नैबे फांसे, नैबेया बेलाय बे थाइसे थाइदों। बेनि उनावहाय बाखि बिबार बारदों बिफाङा बेलाय। बे मोनसेयावहाय माने फांथाम दङ बिफां। बेनिफ्राय बे थाङै थाङै पुरा बिबारल' बारबाय थादों। बेनिफ्राय बे थाइसेल' गोदान थाइदों, बे थाइसेया गोदान। बेनिफ्राय बाखि बे बिबारल' बारगासिनो दङ। पुरा बिबार बारदों, नोंथांमोना नुदों माने बेफोरो गासैबो बिबारानो गोजा गासैबो। बिबार बारगासिनो दङ। बेनिफ्राय बेबायदि माने जोंनि न'सालियाव दिखांनाय बायदि इमान बिदि मानबायग्लबाखै। बेनि उनावहाय बेयाव फांसे दङ, फांसे माने बेयावबो फांनै फांथाम दङ। बेबो बारगासिनो नै। बेनिफ्राय बिफाङा बेलाय बेनो। नोंथांमोना नुबाय आरो नोंथांमोना आङो दिन्थिनो ट्राय खालामबाय, जेसेबां हायो एसेबां सेस्था खालामबाय। ओमफ्राय नोंथांमोना नुनानै माबायदि मोनखो मिथिला, गावबागाव माने नोंथांमोना नुनानै जुदि माबायदि मोनदों कमेन्ट खालामना खोन्थाहर। बेनिफ्राय सांखौ आं बेसेनि गिदिर लुदोंमोन, खिन्थु माने सांआव मानबायजोबाखैनो दाबो। माने बिफां गुरैनिफ्रायनो उथिलांनानै ससे मानबायनानैनो बिबार बारो। ओमफ्राय थाइनायफ्राबो थाइदो बिदिनो थाइसे थाइनै। बिदिनो आरो आं सानदोंमोन जोंनि लकेलफोर बायदि बे उखुमसाफ्राव पुरा मानबायग्लबगोन नामा होननानै, बिदि मानबायाखै। माने बेबायदिल' जानानै दङ। बेनिफ्राय सोरबाफोर आरो मोजां आइडिया मिथियोबा आंनो आइडियाखौ हर। माने नोंथांमोननिफ्रायबो सोरबा जायफ्रा रोङो आइडियाखौ हर, आंबो नोंथांमोननि आइडियाखौ लानानै मावनो नाजागोन। बेनिफ्राय बेथिंगालाय फांनैसो थालिर बिफां गायनाय दङ, बेलाय बेफोर नुनायफ्रानो। बेलाय बे फांसे, बेलाय बेथिं फांनैसो फिसा फिसा थालिर बिफां गायदों। ओमफ्राय जुदि नोंथांमोना ब्लगखौ नायनानै मोजां मोनदों, लाइक कमेन्ट शेयार। आरो चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लोगोसेनो खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अल अपसनाव क्लिक खालाम। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जय बर' हारिनि जय। बाय बाय।